যতন সাইমানো এডিসিনি রাং করে হনে আইফানো বনি যে রাং তংমানে বিসিংতে जों बाहायके थामसा खलायबे जे चुगियानो जों बाहायके तेकिसा तिसालायमानो अम हाइवान सगलायबे बसकांगो जों माहिम लायने যতন हामबाय तिनि जराबो करै हमानि हाइबा जों नेक्स्ट टाइम ते प्रोग्राम कतर खाइबे मिरक बाय मालायलायने आसोनो साबै যতन हायने हाय हामजा माया फारै आनि कम थाखा हामबाय ते सिनि CEM सारनो हामबाय तानिके पिलाव आं आनि टीम आनि दल सिनि युथ सरनो पहिला सिगां मामलासे हामबाय मारो तानो बा बरबनि खुया साया थांखाने फाथाने बेलायखि खलमबिनि बावैसो जों तिनि सिनि सार पुनचन्द्र जमातियानो तिनि निजरा जों CEM मावै सिनि कलमपि रहमानि खिखलाय माने कष्ट खायमानि एक्सिमेन्ट मावमाने बावै बैलाव सिनि युथ सामताने रने बावै जत पालगिया हरबाय अमहायनो जों तिनि सापनो तन मुसुलाय ठीकने हायफाने जरा बेलायनो अमहायनो कलाय तिनि हायनो खनाने जरा बुसुं तिनि CEM सारनो support গ্রহণ রমানি নাঙ্গো দেশিনি EM র বুহাইনো support গ্রহণ নানাय বনে बांगो जों दिनै साफोन तमो जोखानो आसोक दोलायबायनो जों मासारे लासिनाय हायसि दानोबा जों आसोके खातन खाजाने बेसिं दिनै जों दिनै जरा माखांके जों अर किलावनो जों दिनै CEM सारनो लामसबा पाना खायलायने हि जों भয়েस मेसेज रलायका फेयाबा जों जरासे मेनेज खायमेलिया बने बांगो सिनि प्रोग्राम रक्सेने कैंसिल खायमन बने बांगो जत पालन आंना गारमा सानो तैबायसा जों जराबो तेसपुर CEM साखा जों जरा नावै सिनि सामं पाइबे सिनि सपल ग्रहण पाइमानि यागुलो बाहायनो जों ते किसी सासे जरा माखांके जों जत पाराबो नाहायनो सिनि CEM सारनो बहुत प्रसारफोर जेबाबे जों सिगां उत्तर दक्षिण केबे गसं गुरि लाइमेनि हायखेनो सिनि जत पाराबोनो जों सिनि CEM सारनो गुरि रनाय हायखे पारानि बर रनो जों हामबाय रनाय जाते पारानि बर रक जोंनो आसुके सिनि तिप्रा मथा ते बुबाग्राने नाफर माने थानसानो आसुके साजाग माने बांगैनो जों तिनि अमाहे पान्डा अमाहेके जों CEM माने बांगै जों पाराबो जतनो जों हामबाय रनाय सिनि खुद CEM सारनो खुबायनो जों पारानि बर रनो जों हामबाय रनाय ते पारानि जे नांमानि जे लिमिटेड चिनि फाने बिसिं फाने जे नांमानि जरा ते जेरिसफोर CEM सामने बिसिंते जे नांमानि जे मानसाक जों सुबिदा असुबिदा खायथायरनो जों खायमानि साकथारनाय हायसि हायनो आं ताइसे कलकमां सालिया चिनि पान्डा अर जों मालाय लेखा जों CEM सामने मुखां नु लेखाबा तिनिनो पान्डा अरनो तै सराबसने बिसिंनो पाइसिनाय चिनि जुगाजार दङो अमरनो जत केबो कार्य रखे साबै नया करमैनो गोजान खेनो अरनो जों पान्डा पाइलायनाय जतनो हामबाय